बे समाव सारखौ खुलुमबाय बाथौ बिबुंसारनि जानानै दिनै जोङो नोलोबारि बियाबनि सासे गेदेमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आगुनि मावथि आथिखालनि बोसोनगिरि बिथांजों दसे सम बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनो फैनाय जादों। गिबियाव सारखौ खुलुमबाय। जोङो बाथौ बिबुंसारनि जानानै सारखौ बरायबाय दिनै बे समाव। आं दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोनगिरि मानगोनां गेदेमा सिरि दैमारि सारजों दंफैयो। बिथांजों दान्दिसे सम बाथौ धोरोम सोमोन्दै जों सावरायनो फैदों। बे सारा बाथौ धोरोमाव फैनायनि सिगां बा 1992 मायथाइयाव बाथौ धोरोम गायसनखांनायनि उनाव बाथौ धोरोमाव फैदों जों मिथिनायाव। बिनि सिगां सारा मा धोरोमाव दङमोन एसे फोरमायदो। खुलुमबाय, आंनि मुङा सिरि दैमारि। आं बे बाथ्राया ओरै आं स्टुडेन्ट लाइफआव फरायसा समाव आङो तेजपुर डन बस्क'आव मिसनाव आङो दंमोन। दा बेयावनो आङो थानाय फरायनाय सुबिदा बेयाव दंमोन आरो बे समावनो आङो फरायबाय समाव थानाय समावनो आं बेवहा मिथिनो मोनबाय 500 जन गथ'फोर दङमोन आंदो लोगोआव। दा बेयाव फादार कत्रम होननाय सासे फादारा गोबां जोंजों लोगो थाफायोमोन। बेयावहा आंखौ खोब मोजां मोननानै धोरोमनि बाथ्राखौ सावरायोमोन। जि धोरोमा माने बिथांमोननि जिथु ख्रिस्ट' धोरोम बिनि सायाव सावरायनायावहा आंनि गोसोआबो बिथांमोनथिं गेलेमदोंमोन आरो बेयावनो बिथाङा रिकुवेस्ट खालामनायखाय आङो बे धोरोमखौ नाजावनो गोनां जादोंमोन। फरायसा समावनो ख्रिस्ट' धोरोम लानाय जादोंमोन। बे जाबाय केथलिक। सारा हारसिंना न'खराबो थांदोंमोन नामा बेवहाय? बेवहा न'खरनि खौरां नङा, आं बेक्तिगत। आं बेयाव सुबिदा मोननो थाखायनो आं बे डन बस्क मिसनावहा थानानै ख्रिस्ट' धोरोमखौ ग्रहन खालामो। ख्रिस्ट' धोरोमाव बेसेबां बोसोर थादोंमोन? 22 बोसोर दंमोन आं बेयाव। 22 बोसोर ख्रिस्ट' धोरोमाव थाखानायनि उनावहा माब्ला बाथौ धोरोमाव फैखो आरो मानो थाखाय फैखो? आङो जेब्लानाखि जोंनि बेयावहा डन बस्क जिथु मिसनाव गोबां हारि दंमोन बेयाव, जेरै बर', माने नेपालि, आदिबासि, सावथालि, राभा बायदि। बेयाव सम सम प्रग्राम मोनसे जाबाय थायोमोन। बे प्रग्रामाव जे गावबा गाव कालसारखौ दिन्थियोमोन। दा बे कालसारखौ दिन्थिनायाव आंहाबो मोनसे ब्रेनाव सौदो फैदोंमोन आं जे दिनै बर'नि कालसारा, हारिमुवा माबादि, नैबे खौरांखौ जोंनि हरिसिंगा बा उदालगुरिनिफ्राय टिम थांनानै बेयाव मोसाहैनायावहा आं गाबखांदोंमोन आरो इमान समायना कालसार दङ जोंनियावहा। बे खौरांखौ लानानै आङो गोसोआव उगुल थुगुल जादोंमोन थारमाने आंनि सायाव। दा बेखौ नोजोर बोनानै आं न'आवहा फैनानै सोंफायबाय जे आं गावनि बिफानियाव सोंबाय जे आफा, जे बर'नि हारिमुवा मा? बिथाङा बुंबा मोसानाय मुसुरनाय खौरां बुंनायनि गेजेरजों बिथाङा बुंबाय गुबै धोरोमा बाथौ होननानै बिथाङाबो बुंबाय। बे खौरांखौ संदानोनो आङो जोंनि नलबारि एरियायावहाय सासे गेदेमा दंमोन, बर' साहित्य सभानि आफादगिरि। बिथांनि मुङानो जाबाय सुरेन्द्र नाथ दैमारि। बिथांनो आं मोगा मोगि जादों जे बर'नि धोरोमा मा आरो बे धोरोमाव मा मा हाबना दं। बे खौरांखौ नोजोर बोनानै बिथाङा आंखौ लिंहरनानै स्पष्टकरन होबाय जे नों बर'नि धोरोम नागिरोब्ला बै खेराइसालियाव थांनांगोन होननानै। बेखौ खालामनानै आङो जेब्लानोखि हरिसिंगा बा आनसलिक बाथौ कमिटिया खोब जोरदार प्रसार खालामदों बे समाव। बे समाव खालामनाय समाव आं बेयावनो थांनानै बिथांमोनजों सावरायदोंमोन। सावरायनायनि गेजेरजों मोनसे कमिटिबो गठन खालामनो गोनां जाहैदोंमोन।
बे धोरोमनि जिथु कमिटिनि मुङा अल दरं बाथौ रिलिजियास कमिटि बिदि दा बेयावहा आंखो बे कमिटिया जइन्ट सेक्रेटारि हिसाबै आंखो बिथांमोना गनायना लादोंमोन सायख'दोंमोन आच्छा सारा जे बावैसो सिगां सुजेन्द्र नाथ दैमारिनि खोथाखौ बुंबाय जोंबो मिथिगौ जे बिथाङा सासे ख्रिस्ट' धोरोमारिनि मानसिसोमोन जाय ख्रिस्ट' धोरोमारि मानसिया नोंथांखौ बाथौ धोरोमनि फारसे थिनहरनायदोंमोन एबा बाथौ धोरोमनि फारसे मिथिनो थाखाय बा बर'नि गुबै धोरोमखौ बाथौआसो होननानै बिथाङा बुंदोंमोन बियो बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो दा बे बिथाङा सासे साहित्य सभानि मावथि बिथांमोननियाव गासैबो बे बर' हारिनि जिथु बाथ्राया बिथांमोननियाव दङ नाथाय बिथाङा बिनि कारनावनो मिथिनाय कारनावनो आंखो जे फरायसा हिसाबै बुंबाय जे बाथौ धोरोमाव बर'नि धोरोमा दङ होननानै दा बे हिसाबै बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों आंनियाव आंखो आयं जायो जे जों बिनिफ्राय ओंखारबोनो हालिया आयं नोंसोरनो मावदो बाथौ धोरोमा बर'नि गुदि धोरोम होननानै बिथाङा स्पष्टकरन होदों बे खौरांखौ फोरमायदों अब्ला बै समाव जेनेबा बिथाङा ख्रिस्ट' धोरोमारिब्लाबो बिथाङा मिथिबायमोन जे बर'नि गुबै धोरोमा बाथौ आरो बाथौ धोरोमावनो बर'नि गासै आसार खान्थि दंजोबो राव हारिमु गासैबो दङ होननानै दा बाथौ धोरोमाव फैखांनायनि उनाव दिनैसिम बा दासिम सारा माबायदि खामानि मावदों एबा बिनि फोथायथि एबा बिनि सान्थौनि बागै माबोरै मिथिखो एबा बेसेबां माबायदि मोनदांदों एसे फोरमायदो आं जेब्लानोखि बे बाथौ धोरोमखौ हरिसिंगा कमिटिनिफ्राय नाजावना लाबाय लानानै हर सान माइनावनो फैबाय थाबाय जे बे खामानिखौ मावथारनांसिगोन समा थिनथारबाय बे हिसाबै आङो हर सान गामि गामि न'खर न'खर थांनानै रायजो राजाखौ बुजायनायाव बयबो वेलकाम खालामबाय बे बाथौआ नंगौ बर'नि धोरोम नाथाय बाथौखौ खौसे खालामनो हागोन ना बादि कुइसन जादोंमोन नाथाय बे खौराङा क्लियार बाथ्रायाव फैबाय जे बेबादि हिसाबै आं दिनै सनितपुर माने लखिमपुर धेमाजि जुनाय सिमनसापरि बायदिसिनायावबो बाथौ धोरोम प्रसार खालामनानै गायसनहैनो हादोंमोन आच्छा जे गोबाङानो बुंनो सानो जे बाथौ धोरोमाव गुरु गैया बेवहाय इसोर मोननायनि लामा गैया फुन मोननायनि राहा गैया बिदि बुंनो सानो ओमफ्राय जेराव सारा 22 बोसोर बाप्टिस्ट केथलिक ख्रिस्ट' धोरोमाव थानानै बाथौआव फैफिनबाय बिनि बागै मा बुंनो सानो जे बाथौ धोरोमाव गुरु गैया होननानै बुंनो हाया बेवहा जोंहा एकदम सिगांनिफ्रायनो गोदो गोदाय आबौ आजौ आजौनिफ्रायनो गुरुआ स्पष्टकरनखा 18 जन गुरुआ जोंनियाव दंखायो बे गुरु गैया होनना बुंबा बे गोरोन्थि जागोन बेनिफ्राय बे इसोर मोननो हाया फुन मोननो हाया होननाय बाथ्राखौ बे इसोर मोननो हायि खौराङा बे मानसिनि बाथ्रायावसो फैयो जे बेखौ बेलेग धरन बांसावो थारमाने आसलते बर'नि गुदि बाथौ धोरोमाव इसोरखौ मोननो हायि खुनु खौरां गैया बेखौ मोनखायो आथिखालावहा बाथौ धोरोम गौथुमा गुवारै फोसावनो थाखाय माबायदि खामानि मावनो गोनां दङ होननानै नोंथाङा सानो बे बाथौ धोरोमा गुवारै फोसावनोबा जों दिनै प्रत्येक लाइमोनफोरखौ जों बोखांबोनांगोन आरो लाइमोनफोरखौ जोङो मा खालामनांगोन जे बिथांमोननो बर'नि बाथौ धोरोमनि गुबै मन्त्रखौ होनांगोन जि मन्त्रआ जेनेबा स्पिरिचुवेल आध्यात्मिक बे बुस्थुखौ जों बिथांमोननो सोना होनांगोन होमबानो बे बुस्थुआ माने गुवार भाबे प्रसार खालामनो हागोन आरो बिथांमोननियाव माने गोराहै हिसाबै मा बुङो बे धोरोमा गायसनजागोन आरो प्रसार खालामनो बिथांमोना हागोन दिनै बाथौ धोरोमाव अकल बर'फोरनिल' जाना थायाखै बे नङा होमबा बे गुबुन गुबुन सुबुंफोराबो दिनै बाथौ धोरोमखौ आजावनो हमबाय दा थिग बिब्दिनो सारा दिनै ख्रिस्ट' धोरोमनि उनाव बाथौ धोरोमाव फैखांबाय दा बिनि गोजोननाय माबा मोनसे फोरमायनो लुबैयो नामा बेवहा बाथौ धोरोमा जिथु बर' हारिनि धोरोम होनना बुंबाबो आसलते बेयो एसे
माने साननो गोनां बाथ्रा दङ जिहेथु स्पिरिचुवेलाव हाबनाय लगे लगेनो गथै बुहुमनि मानसिफ्रानो बेखौ धोरोमखौ नाजावनो हागोन आरो बिनि गेजेरजों गोसोआव गैला आं बेखौ थिग दङ बे समावहा जोङो सार बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो हाबाय जे बर' हारिनि गुबै धोरोमा बाथौ बेखौ जोङो बयबो मिथिबाय आरो जाय बाथ्राखौ मोनसे समाव बिथाङा मिथियाखैमोन जाय मिथिनो थाखाय बिथाङा ख्रिस्ट' धोरोम थामहिनबा केथलिकआव कनभार्ट जानानै ख्रिस्ट' धोरोम आजावदोंमोन दिनै बिथाङा बर' हारिनि गुबै धोरोम हारिमु आसारखान्थि बेखौ संदाननो थाखाय एबा बेखौ नायबिजिरनो थाखाय मिथिनो थाखाय बिथाङा फिन बाथौ धोरोमाव हाबफैफिनबाय दिनै बे समाव जोबथानायावहा सार बिथांनि खाथियावहा जों बेखौ बुंनो लुबैयो जे गोदान जोलैफोरनो बेनि बागै माबाफोर मेसेज होनो लुबैयो नामा आच्चा बे बाथौ धोरोमनि गेजेरजों थारमाने फैबाय थानायनि थाखाय उन जोलैफोरनो उन जोलैफोरनो बे खौरांखौथ' जों जेनेबा धरिलक जोंनि बाथौ धोरोमखौ साबना हामना खालामनायखौ जोंनो नाजानांगोन एक नम्बर जेरै जोङो जोंनि बाथौ धोरोमनि जिथु बाथौसालिफोर बे बिराद साखोन सिखोन जानांगोन बे साखोन सिखोन जानायनि गेजेरजों जोंनि जिथु न'खर थानाय जानाय लोंनाय गथै बे बुस्थुआ साखोन सिखोन मोनसे आब्रुथि गोनां न'खर जाबानो बे धोरोमा मा जाहैगोन बुस्थुआ अट'मेटिकलि फैबाय थानाय गथ'फ्राबो बेवहा मा जागोन आकर्षणीय जागोन जानाय गेजेरजों बेखौ मिथिनो लुगैगोन मिथिनो लुगैनायनि गेजेरजों बेखौ फोरमायनायनि गेजेरजों बिथांमोननि जिथु मेम'रि बेयाव हाबनायनि गेजेरजों बे बुस्थुआ गावनि आंगो धोरोम जानानै थाहैगोन अब्ला जोंहा लाइमोनफोरा बिनि सायाव मावनो गोनां खामानि थाबाय नङा होमबा दा बेसे सम जोंजों सम होनायनि थाखाय सारनिसिम गोजोननाय थाबाय जोबनायाव फिन खुलुमनानै जों बिदाय लानाय जाबाय गोजोन्थों